गिबियावनो साफ्रोमखौबो आंनि चेनेलाव बानायग्रोनाय जाबाय। आं दिनैनि लागै नोंथांमोननो मोननैसो गोनांथार रादाबफोर होगोन। नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै नायलांदो आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो अन्नानै चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव। दानिया भिडिअखौ नायलांदो। वेस्ट बेंगलाव गारिजों आरो गिदिर ट्राकजों एक्सिडेन्ट जानायाव मोखांजों एक्सिडेन्ट जानायाव मोनसे फेमिलिनि 7 सुबुङा जिउ गोमायो आरो गोबाङा जोखोम जायो होननानै रादाब मोननाय जादों। जम्मु आरो काश्मीराव अर खामनाय जाथाय जायो। बेयाव गोबां फेमिलिफोरनि न'आ खामो। गासै 23 फेमिलिनि न'फोरा खामो होननानै रादाब मोननाय जादों आरो बेयाव बेसे सुबुंफोरा जिउ खहा जाखो आरो जोखोम जाखो बेखौ दासिमबो रादाब मोननाय जायाखै। मैया इउपिआव सासे पुलिस कनस्टेबलखौ 7 सेंग्राफोरा जोबोरै बुदों। नोंथांमोना फट'खौ नुदों। खोनानो मोननाय बायदिब्ला बे पुलिसा बिथांमोन टु व्हिलार सालायनाय समाव, बाइक सालायनाय समाव हेलमेट गानिखौ बे पुलिसा बुंदोंमोन। बेयावनो बे 7 सेंग्राफोरा बे पुलिस कनस्टेबलखौ गोबारै बुदों होननानै रादाब मोननाय जादों। इउएसआ पाकिस्ताननि दै बाना लोमसावनायाव आरोबाव $30 मिलियन हरबावगोन होननानै इउएस गभर्नमेन्टआ पाकिस्ताननो फोरमायदों। नर्थ आमेरिका मेक्सिक'आव सेम आथोनजोंनो हाबा जानो हासिगोन होननानै गभर्नमेन्टआ डिक्लेयार खालामना होबाय। हौवाजों हौवा, हिन्जावजों हिन्जाव दायो बिथांमोना हाबा जानो हासिगोन आरो खोनानाय बायदिब्ला बे हादोरनि सुबुंफोरा बे रादाबखौ खोनानानै जोबोद गोजोननाय मोन्दों होननानै मिथिनाय जादों। मैया कर्नाटकआ विजयपुरा गामियाव सासे 25 बोसोरनि आइजोखौ जिबौआ सौनानै बुथारो। खोनानो मोननाय बायदिब्ला बे आइजोखौ हस्पिटालाव लांदोंमोन आरो हस्पिटालाव लांनाय समाव बिथाङा जिउ गोमायो आरो न'खरनि सुबुंफोरा हस्पिटालनि एगेन्स्टै FIR होदों होननानै रादाब मोननाय जादों आरो बे आइजोनि मुङा निर्मला यालाप्पामोन। हादोरनि धोनिसिन मानसि इलन मास्क बिथाङा टुइटार एपखौ बायबाय आरो बे बायनायनि उनाव बिथाङा टुइटार एपनि CEO पाराग आगरवालखौ खामानिनिफ्राय होखारबाय होननानै मिथिनाय जादों आरो बिथां CFO टुइटारनि फाइनेन्सियेल अफिसार बिथांखौबो बिथाङा होखारबाय होननानै मिथिनाय जादों आरो बिथांमोना CEOआ गासै दानफायाव 8 crore बांसिन सेलारि मोनोमोन होनना मिथिनाय जादों आरो बिथां CFOआबो 4 crore बांसिन दानफायाव सेलारि मोनोमोन होननानै रादाब मोननाय जादों। खोनानो मोननाय बायदिब्ला बे सुबुङा बे जाथायखौ गावनि गोनांथिनि थाखाय खालामाखै, नाथाय गासैबो सुबुंफोरनि थाखायसो खालामदों होननानै मिथिनाय जादों। मैया आसामनि साहा गुवाहाटीआव 2 नंखाय सना फानग्रा सुबुंखौ हमनाय जायो। बे सुबुंनि मुङा मोहाम्मद हानिफ 26 बोसोर आरो मोहाम्मद बाहरुद्दिन 23 बोसोर। बिथांमोना सानैबो लखिमपुर सनापुर रिजार्भ गामिनिमोन। बिथांमोना नंखाय सनानि दिं जिसु ख्रीष्टनि क्रसखौ लानानै लाख लाख रां खामायगासिनो दंमोन। बिथांमोना बे सनाखौ दैखर जावनायाव मोननाय होननानै बुंनानै गोबां रां खामायगासिनो दंमोन आरो मैया बिथांमोननिफ्राय गंब्रै मबाइल आरो 1,05,000 रांबो मोननाय जादों। चाइनायाव कर'ना बेरामा आरोबाव गोबांनिफ्राय गोबांसिन जाफिनदों होनना रादाब मोननाय जादों। मैयाबो 1,000निख्रुइबो बांसिन पजिटिभ केसेस मोननाय जादों होननानै रादाब मोनदों आरो न'निफ्राय रावखौबो ओंखारनो होआखै आरो 30 अक्ट'बरसिम लकडाउन फोसावबाय होननानै मिथिनाय जादों। शिबसागरनि MLA अखिल गगৈ बिथाङा देहा गाज्रि नङा होननानै मिथिनाय जादों। बिथांखौ मैया GMC हस्पिटालाव एडमिट खालामनाय जाबाय आरो बिथांखौ जेरबा आरो बिखा सानाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिना मोननाय बायदिब्ला बिथाङा जेलाव थानाय समावनो बे जेरबा एबा बिखा सानाया जादोंमोन होननानै मिथिनाय जादों आरो
27 अक्ट'बर खालिबो बिथांखौ ट्रिटमेन्ट खालामनाय जादोंमोन। इउ पिपल पार्टीआ 3 बोसोरारि जथुम्मा खुंनो थियारि खालामबाय। बे जथुम्माया फैगौ 11, 12 आरो 13 अक्ट'बर 13 खालार नभेम्बराव जागोन आरो बे प्रग्रामखौ क'क्राझारनि चान्द्रापारायाव जागोन होननानै मिथिनाय जादों। बे जथुम्मानि थाखाय मैया एमएलए लरेन इस्लारिया खुन्थिया गायसनबाय। बेयाव गोबां आयदा सावरायनाय जागोन। इउ पिपल पार्टीखौ माबोरैहाय जौगालांहोनो बेनि स्टेप लानाय जागोन आरो बे प्रग्रामाव बिजेपि पार्टी नेशनेल प्रेसिडेन्ट जेपि नाड्डा आरो आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा आरो एजिपि नि प्रेसिडेन्ट अतुल बरा, आसामनि बिजेपि पार्टीनि प्रेसिडेन्ट भवेश कलिता या बे प्रग्रामाव चिफ गेस्ट महरै बाहागो लागोन आरो गासै 7,000 सुबुंफोरा बे प्रग्रामाव फैगोन होननानै रादाब मोननाय जादों आरो बे प्रग्रामाव इउ पिपल पार्टीआ मा खामानि मावगोन बेनि बागै फोरमायगोन होननानै मैया एमएलए लरेन इस्लारि बिथाङा बुंदों। आफादा दिनैनिफ्राय बाइक रेलीनि गेजेरजों हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिखौ गासै अल आसामावनो खालामगोन होननानै बुंदों। आफादा बे हाबाफारिखौ दिनै चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय जागायजेनगोन। बेनि उनाव गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टफोरावबो हाबाफारिखौ लांगोन होननानै बुंदों। बे हाबाफारिनि गेजेरजों ट्राइबेल ब्लक एन्ड बेल्ट हारि रैखाथिनि हारिनि जेंनाफोरनि थाखाय आरो जायफ्रा इलिगेल हायाव थागासिनो दङ बिथांमोननि थाखाय आरो हानि रैखाथिनि थाखाय आरो हानि डकुमेन्टसफोरनि थाखाय आरो गावनि फिउचाराव थांना थानायनि थाखाय आरो सोलोंथाइनि आरो सेंग्रा बैसोआव ड्राग्स लानायनि आरो एनडिएफबिफोर बिथां जेलाव थानायखौ उदां खालामनायनि थाखाय आरो बिथां रन्जन दैमारि सार बिथांखौबो जेलनिफ्राय बख'नांगौ होननानै सरकारखौ नारसिननायनि थाखाय खालामदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। भिडिअखौ मोजां मोनब्ला अन्नानै लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।